जों बेखौनो पर्बजरा रायजो राजानि जानानै बुंनो लुबैदों। मानोना दा बिसायख'थिनि जोंनि बे पर्बजरा 1 नं बियाबाव बिसायख'थिनि दोहौआ जोंनावबो दंफैयो थिगैनो। नाथाय मोनसे दोहौआ जोंना बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे दोहौआ दङ दे UPPL गभर्नमेन्ट जागोन होननाय मोनसे दोहौ फैदों आरो बे दोहौनि मथेनो जोंबो गोबाव समनिफ्रायनो जों UPPL दोलोआव जानानै खामानिखौ मावबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बे दानि UPPLनि केन्डिडेट मानगोनां उत्तम हाज'वारी बिथाङा जोंनि रायजो राजानि थाखाय फिटनेस नङा हिसाबै बा बिथांनि गोबां कयेकटा दुर्निति मावनाय दं हिसाबै जोङो पर्बजरा रायजो राजाया जिहेतु 17 बोसोरनि गेजेराव जोङो खुनु डेभेलपमेन्टखौ नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जों दुर्निति लिटारनिफ्राय जों गोजानाव थानानै गोदानै जोङो बिटिआर सुक्तिखारि मानगोनां बारग' NDFBनि बि जोंब्लाव सार बिथाङा निर्दलीय पार्टी बा उदां बिजाथि हिसाबै फैदों। बे हिसाबैनो जों पर्बजरा जिल्ला डिस्ट्रिक्ट इउथ UPPLनि आं गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि जों गासैबो बिबानगिरिफ्रा दिनै बिथांखौ उदां बिजाथिखौ जोङो सापर्ट खालामगोन आरो थोजासे भट होनानै जों बिथांनि देरहासारनाय खालामगोन होननानै जोङो थिरांथा लादों। बे हिसाबै जोङो जोंनि बे पर्बजरा 1 नं बियाबनि गेजेराव गोबां डेभेलपमेन्टखौ नैबे सार उदां बिजाथि बि जोंब्लाव सारा मावगोन होननानै जोंनि गेजेराव बा रायजो राजानि गेजेराव गोबां प्रतिश्रुति होदों। बे हिसाबैनो जोङो दा गासिबो रायजो राजा लोगो नांनानै जोङो सारखौनो देरहासारगोन होननानै जोङो जोंनि बे गासिबो रायजो राजाफ्रा पर्बजरानि सिङाव थानाय बिथांमोनहा रायजो राजा बिथांमोनहा जोङो जयैनो सारनि सायाव फोथायनाय लाखिनानै जों बेखौ मावलांनो थाखाय आगान सुरो। गासै बिटिआर बा बिटिएडि ओनसोलनि रायजो राजाखौ सिगाङावनो खुलुमग्रोहरो। बिनिफ्राय आं बुंनो सानो जोंनि पर्बजरानि आनडेभेलपखौथ' नोंथांमोनहाबो नुफैखाबाय बा मिन्थिखाबाय। दा जोंनि पर्बजरायाव दा 10 जन केन्डिडेट नमिनेसन होदों। बिथांमोननि गेजेराव बिथांमोना सोरबाया सरकार दायाखैबाबो दा दिनैहाय UPPLखौ सरकार दागोन होननानै गोजौआव जोङो ससियेल मिडियायाव नुसोगारदों। खिन्थु जोंनि पर्बजरानिया बिथाङा सरकाराव थायैयावनो दानो केलेंकारि दंखायो। आरो सोरबा AIDनि बे बिथाङाबो बै रबिराम सारनि समावनो एसिस्टेन्ट MC MLA बिथाङाबो बै समावनो रायजो राजाजों दुखु मोनजानाय आरो BPFआथ' 17 बोसोर सरकार जानायाव दिनैसिम माबा मोनसे लामा दालां जोंनि पर्बजरायाव खुनु क्लियार खालायाखै। बे हिसाबै नैबे जायनाखि NDFBनि सेन्ट्रेलनि सासे लिडार दैदेनगिरि एसिस्टेन्ट अर्गेनाइजिं मोन दा बे बिथाङा मोनफ्रोमबो पर्बजरा ओनसोलाव लामा सामा मोनथिखाजोबनाय हिसाबै दा बिथांनोनो जोंनि पर्बजरा ओनसोलनि रायजो राजाया बयबो भटखौ होनो आवगायबोदों। मानो होनबा पर्बजरायाव दिनैसिम दैमानि दै लोंनानै थांनानै दङ जोंनि पर्बजरानि बासिन्दाफ्रा आरो हानि दैखरनि दै लोंनानै दङ। जे जायगायाव माने पृथिबिनि मानसिफोरा मंगल ग्रहआवसो थांनो थाखाय फैसा हरखालायनायसिम सफैबाय। नाथाय जोंनि बिटिएडिआव दासिमबो बे एम्बु हासुनाय जिबौ गोथै थानाय बे दैमानि दैखौ जों लोंनानै थांनानै थानो गोनां जादों। बेखायनो दा नैबे एकमात्र बेखौ माबागोना जायनाखि बिटिआरनि रायजो राजानि थाखाय 26 बोसोर संग्राम खालायदों बे बिथाङासो जोंनि बिटिआरनि माखासे गोग्लैसोनायफोरखौ बोखारस्रांनो हागोन होननानै दा बिथांखौनो जोङो बयबो पर्बजरा ओनसोलनि रायजो राजाया बयनिख्रुइबो बांसिन भटआव जोङो देरहाहोगोन होननानै बेखौनो थिरांथा लानाय जादों। थांनाय 2015 सनाव जाय बिथाङा AIDनिफ्राय टिकेट लानानै देरहासार जालांदोंमोन बिथाङा अबस्स' बोसोरसे उनावनो BPFआव जयेन जादों। जयेन जानायनि उनाव मोनबो जोंनि बे जौगालु बिथिङाव खामानि मावाखै बे रोखा। बिथांनियाव जोंनि जनसाधारनफोरा थांनानै माबा मोनसे बियैबाबो खुलुमनानै बिथाङा बुङो आंनाव जेबो गैया आं जेबो मोना लाल साहा लोंनानै थां। बेफोरबायदि बाथ्राखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायहरो होननानै आङो जेब्ला फोसावदिं खामानिफोरखौ मावबाय थादों बै समाव रायजो राजाफ्रा आंनो अजद दिखांदों। थारमाने आंनि सिगाङाव फोरमायदों जे जोंनि थांनाय 5 बोसोर जे MCLAनि खामानि बेखौ मोनबो मावफुङाखै होननानै आंनि सिगाङाव फोरमायदों बिथांमोना। माबायदि मिजिं दं जे नोंथाङा जे देरहासारगोन जिहेतु गुबुन गुबुन बिजाथिफोरखौ मानो भट होनाय नङा आरो नोंथांखौ मानो भट होगोन? बेयाव जोङो जोंनि जे पर्बजरानि रायजो राजाफोर
बेयो गोबां माने सिदा सादा आरोखि माने खुनु गोनो गोथो बेफोरबायदि गैया सब समाय जोंनि रायजोनि मोजां खामानि मावथों होननानै दैखांहरबाय थादों 2005 मायथाइयाव सिगां जे बिटिएडिनि इलेक्सन जादोंमोन बे समाव फ्राय 40 समस्थियावहाय 39 माने 39टा समस्थियावनो बिपिपिएफ हानजाया देरहानानै थांदोंमोन नाथाय जोंनि परबजरायाव जोङो निर्दलीय हिसाबै हेमचन्द्र ब्रह्म बिथांखौ जों देरहाहरनो हादोंमोन आरो बिनि उनावहाय 2010 सनाव बिपिपिएफनि रबिराम नार्जारी बिथांखौ जोङो निर्दलीय हिसाबै देरहाहरनो हादोंमोन दा बे हिसाबै जोंनि साथामबो एमसिएलए बिथांमोनहा जोंनि जे समस्या बे समस्याखौ बिटिसिनि एसेम्ब्लियाव सासेबो फोरमायहैयाखै बा बुंहैयाखै जोंनि परबजरायाव दिनै साब डिभिसन दङ नाथाय लंथंसो खुनु डिपार्टमेन्टनि खामानि बेयाव जाफुंसाराखै बेयाव हस्पिटाल गैया हस्पिटाला स्टेट डिस्पेन्सारि दङबाबो नाथाय बेफोराव डक्टर गैया आरो बेयाव थांनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि लामानि सुबिदा गैया दिनैसिमबो भारत स्वाधीन जानाया 74 बोसोर जानानै थांदोंब्लाबो जोंनि परबजरा समस्थियावहाय हानि दैखर बा दैसानि दै लोंनानै जोंनि परबजरानि रायजो राजाफ्रा जिउ खांगासिनो दं दिनैसिमबो मोनफ्रोमबो गामिफ्राव हाबनाय लामाया मोजां नङा माने साइकेलबो सालायलांनो हाया बेबायदि अबस्था सेन्देलफोर दङब्लाबो नोंथांमोनहा सेन्देल खुनानै थांनो गोनां बेबायदि अबस्थानि जोंनि परबजरा माबाया सोलिगासिनो दं आरोखि हिसाबै जायखौ सायख'नानै हरदों बिथांमोना गासैबो जोंखौ माने बन्सित खालामदों दे बे हिसाबै जोंनि परबजरानि रायजो राजाफ्रा बेयाव खुनु पार्टिनो भट होनाय नङा होननानै आंनि सिगाङाव फोरमायबाय थादों जोङो खालि बिजाथिखौ नायगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो जाय बिजाथिया जोंनि थाखाय खामानि मावगोन बेबादि बिजाथिनो जों भट होगोन होननानै दिनै रायजो राजाफ्रा गोख्रों मोनसे थिरांथा लानायखौ आं नुनो मोन्दों आरो आंजों सावरायनाय समाव बिथांमोना सब समाय बेखौनो फोरमायदों जे नोंथाङानो सासे जग्य केन्डिडेट बेबादि बाथ्राखौ बिथांमोना आंनि सिगाङाव फोरमायबाय थादों आरो